खुलुमबाय मोनसे ब्रेकिं निउज मोनसे गोनांथार खौरां बिपिएफ हानजाया बिटिसिआव गभर्नर खुंथाय एबा रायजो बेंगिरिनि खुंथायखौ अजद होनानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव गथायनाय आर'जलाइखौ गोजौ बिजिरसालिया नेवसिगारो एबा खारिज खालामो। दा बिटिसि खुंथायाव गभर्नरानो थाफिनसिगोन एबा गभर्नरानो बिटिसिखौ सामलायफिनगोन सालायफिनगोन। मख'नो गोनांदि बैथि बोसोरनि 27 एप्रिलाव बिपिएफ हानजा दैदेननाय बिटिसि सोरखारा थुंगेनो गोनांमोन एबा समायसीमाया थुंगेनो गोनांमोन। बेखौ नोजोर होनानै जेब्लानाखि दुलाराय हादोरावनो कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन होनाय जायो अब्ला गभर्नरा गावनि आखायाव बिटिसिखौ लाङो एबा बिटिसिनि सामलायनायनि बिबानखौ गभर्नरानो थोंजोङै सालायनो थाखाय राहा लायो। मख'नो गोनांदि एप्रिल दाननि गिबि सप्तायावनो बिटिसिनि बिसायख'थिया जानो गोनांमोन। बिपिएफ, इउपिपिएल आरो गुबुन गुबुन आफादनि बिजाथिफ्रा नमिनेसन बिलाइ होखाबायमोन। नाथाय दुलाराय बुहुमावनो कर'ना महामारि जानायाव भारत हादरावबो कर'ना महामारिया जाफैयो। बेखौ नोजोर होना सोरखारा लकडाउन होनायाव बिटिसिनि बिसायख'थिखौ दोनथ'नो गोनां जायो। बेराफारसे बैथि बोसोरनि 27 एप्रिल खालाराव बिपिएफ दैदेननाय सोरखारनि थुंगेनाय समसिमामोन। सम बाबेननाय लोगो लोगो गभर्नरा बिटिसि खुंथायाव गावनि आवथायाव लानानै थाङो। बेखौ बिपिएफ हानजाया आयेननि बेरेखा एबा खान्थि बायदि जायाखै होनना बै समाव रायजो सभानि एमपि बिश्वजित दैमारिया खौरांगिरि मेलाव फोरमायदोंमोन आरो गुवाहाटी बिजिरसालियाव बिपिएफ हानजाया गभर्नर खुंथायनि बेरेखा खालामनानै मोनसे आर'जलाइ गथायदोंमोन। बे आर'जलाइखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया दिनै खारिज खालामो। बिपिएफ हानजाया बिटिसिनि बिसायख'थि जासान्दि गावसोरनि सोरखारखौनो खुंथायाव थाबाय थानो मोननांगौ होननानै बुंबोबाय थादोंमोन एबा दाबि दैखांदोंमोन। नाथाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया दिनै बेखौ खारिज खालामो। मख'नो गोनांदि थांनाय 17 बोसोरावनो बिपिएफ हानजाया बिटिसिखौ सामलायबोदोंमोन एबा बिटिसिखौ बिथांमोनानो खुंबोबाय थादोंमोन। उननि समाव बिपिएफ हानजाया मा मावगोन बेखौ नोजोर होनो गोनां जागोन। रादाबा एसेनोसै। नोंथांमोना बड'लेण्ड निउज 24 खौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।